गाइस नैबे समाव जोङो पारा कक'नाट र'डआव जोङो थांनो नागिरदों जेराव माने डियार जिन्दागि मुभिनि शुटिं जादोंमोन स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो पारा कक'नाट ट्रि र'डआव थांगोन दायो समाव जोङो नै पारा कक'नाट र'डआव जोङो थांनो थाखाय स्कुटि हायार खालामबाय स्कुटिया माने सानसेनि थाखाय माने 400 आरो ना ओमफ्राय थावा गावनि सोजोबनांगो ना बोरै नांदों स्कुटि सालायनो एक्साइटेड ना एक्साइटेड नै जोंनि स्कुटि भारा लाबाय हायार खालामबाय दिनै सानसेनि थाखाय जोङो ओमफ्राय बेखौ गाबोन फुङाव जोङो रिटार्न खालामफिननांगोन आरो ना स' लोगोफोर जोङो बे समाव जोङो पारा कक'नाट र'डआव थांगोन जेराव माने आलिया भट आरो शाहरुख खाननि माने शुटिं जादोंमोन डियार जिन्दागि मुभियाव लाभ इउ जिन्दागि होननाय सङाव जोङो नैबे जायगायावनो थांगासिनो दङ लोगोफोर स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर लोगोफोर बे जायगायावनो डियार जिन्दागि मुभिनि शुटिं जादोंमोन शाहरुख खान आरो आलिया भटनि लाभ इउ जिन्दागि होननाय सङा नैबे जायगायावनो माने शुटिं जादोंमोन जेब्लानिफ्राय बे शाहरुख खान आरो आलिया भटआ नैबे जायगायाव डियार जिन्दागिनि मुभिनि शुटिं खालामबायना बिनि उननिफ्रायनो बे जायगाया बहुत माने पपुलार जाबाय माने बहुत माने टुरिस्टफोरा बे जायगायाव फैनानै माने बिदिनो फट'शुट खालामफैयो बिदिनो बेरायफैयो आरो ना लोगोफोर पान्जिम मेन सिटिनिफ्राय बियो जागोन खमानो माने 20 किल'मिटार डिस्टेन्सआव दङ नै बेफोरो जाबाय गवानि गामिफोरनि न' माबायदि नै ओरैबायदि नारेंखल बागान जेरैथिंबो बोथोराबो ओरैबायदि गुसु थान्दा निजोम गवानि गामिफोरनि नुथाया बेबायदि नै लामाफ्राबो फुरा साखोन सिखोन स्कुटि रेन्टआव लादों जोङो नै In 200 meters, turn right.